Narzary tayo बर' रावखौ आरो जोंहा दंबावो जोंनिनो दखान everyone, good morning and welcome back to Mithi Narzary YouTube channel. So look for days in थांनां खारदों उदालगुरि मानोना बेयावहाय मोनसे दखाननि इनॉग्रेशन दं आरो ओमफ्राय बेयाव लेंहरनाय हिसाबै जों दा मिथुजों आंजों थांनो ओंखारबाय आरो लोगोफोर बिदिब्ला फैदो लोगोसे जोंबो आरो जोंना बहुत गोबां खामानि दङ बेनोसै जोंना बे पार्सेल हरनायानोसै लोगोफोर खामानियानो बेलेग खामानिया ओमफ्राय उदालगुरि थांग्रोनोसै प्रग्रामसिम बेनिफ्राय फैनानै माखासे खामानिफोरखौ जों मावनोसै आरो ओमफ्राय मिथुआबो रेडि जाबाय गुड मर्निं मिथु गुड मर्निं So फैदो बिदिब्ला जोंजों लोगोसे थांनिसै लोगोफोर ओमफ्राय आं मबाइलखौ जेबो नुवाखै आरो ना सान्दुंजोंहाय ओमफ्राय आजालुथु मोनाबो स्कुल थांबाय ओमफ्राय गोबां माबाबो दं दखनाबो होबोनांगौ कुरियारबो दं दे बरनदा स' लोगोफोर दायो जों अन द वे नै मिस्टारा फैबाय थादोलाय देवानि आथिं होनबाबो जासै आरो माने उपाय गैया खामानियानो बेनोसै थांखानांगौ आरोना लोगोफोर दाखालि भुटान रायजोनि लाबोनायमोन भुटान माने मा होनलाय कुमारिकाटा मेला बाजारनि लाबोदोंमोन कुमारिकाटा भुटान मेला बाजारनि लाबोदोंमोन आरो ओमफ्राय बेखौ मिथुआ गारि सालायबा उन्दुनो ओंखारोना ओमफ्राय फुं टाइमाव फैनाय जाबाथ' आरो ओंखायनो बेखौ जालांबा फ्रेस मोनो बेनि थाखाय जिरना होनाय आरो दा आंबो मोजां मोनो जानो ओंखायनो जिरना होनाय लोगोफोर बारबाय जोङो फैबाय थादों जोंजों लोगोसे लुतिया पुतिया आएगा ओमफ्राय गाबोन आरो लफायनि कालेक्शनफोर सफैगोन लोगोफोर सोरनो मा नांगौ होनदोंमोन लानो हासिगोन ओमफ्राय मा होनो आङो भिडिअ खालामगोन दख'नाखौ ससे इउटुबनि थाखायबो आरो फेसबुकनि थाखायबो थाब अर्डार खालामनानै लाहरबानो जाबाय नङाबा थाया दख'नाया मानोना जोबो थाबनो बेनोसै फैबाय था जोङो सफैबाय लोगोफोर ओइनो बेलुन सेलुन खानानै दोनदों दख'ना एन्ड क्लथिं स्टोर नोंथांमोन ना प्रिया एन्ड प्रिया ना प्रिया सोरनि नाम आच्छा ए बिदिसोना माबा आरो फैना थासिगोन बे फि ओमफ्राय फिखौनो मोना हास बस दख'ना नाय दख'ना बा माथो बिदिबो मोनो माथो ब्लगिं खारसिनबाय ना बा मालायसो बे मा बुस्थु ए सल माथो डिजाइन आच्छा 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 नाम आर'नाइ दिनै ओपेनिं जागोन आरो थेवबो बै मैया फैयाखैसैनो माबाया रेकखौ दा ओंखायनो फैयाखै मिथु आं मोनसे बुस्थु मिथिदों बेयाव फैनानै आं नोंखौ खिथानो दा पुर'हित फैथ'वाखैनो बे समसिम जों दसे जिरायनोसै आरो पुर'हित फैगौ माने फैलाय आजा फैलाय बाव फै जों मेथाइबो लाबोआखै मिन्थियाना जोङो फै नों दख'ना लांग्रोनोसै दे थां जि मोजां नै गार्डेन फसायग्लिजोब्बाय जों न'नि गार्डेनखौ ना सिङाव जिरायबावासै आरोना जोङो बाहेरानि गार्डेन फ्लावारखौ फसायनानै बाहेरायाव जिरायबाय सान्दुं ज्रुम जि मोजां मोनखाबाय नालाय फैलाय किउट बय फैलाय ओरै फैलाय खाथियाव फैलाय ब डेन्जार फैलाय थिगसे बिलुन सुगासिनो दं आरोना उन्दैया ओमफ्राय हायाखै होनगासिनो फै आं सुना होनि फै हायाखै होनगासिनो दं दे फैलाय आजा हायाखै नों हायाखै आइया नायलाय जा किउट उन्दैया हायाखै होनगासिनो ओमफ्राय सुनो हायाखै नै फैलाय आं सुनि फै इसप आंनि बिमाया मा संनो नागिरदों मुला ओमफ्राय जि गोबावनि उनाव आंनि आइखौ लोगो मोनदों ना ओमफ्राय नै आंना बिमाया दिनै मा संगोन मटर गाजर ओमफ्राय पनिर संगोन नै सारायाव मा दे
बोखारनाय दै होबाय ना फुलकबि आलु दै होबाय नों संनायखौ दिनैसिम जायगा नाय बिसिना मासे मोजां नै फुल बागान बिबारफोरा नै मालाय मैगङाबो जि मोजां मोजांथार बान्दा कबि फुलकबि मुदुफुलाबो जि फिथाइ दङ नै आइ अन्जे पनिर संदों ओमफ्राय नैबे मुला बिबार ओमफ्राय इयाव माबा माबि संगासिनो दं दा मोनजागोन दा सुन्दुरि गावदां ओमफ्राय दख'ना जेरै ग्रिन ग्रिन जाखो जों सानैया दिनै जि सफैबाय दायो हासबेन्डआबो आदायाबो सफैबाय दे लोंदो दे नोंसोर जों लोंखांबाय दे नै एबाराव दङ मिथु एक्टर मिथि एक्ट्रेसनि रिल्स शुटिं जामुतुआ केमेरामेन जामुता केमेरामेन दे लाबावदो संनायखौ आइ मिथिनो मा संखो पनिरजों आलु बिलाथि मटर मोनबाय दायो लाइ बिबार होरो बहा दोनदो ए बे पनिर आलु फुलकबि ओमफ्राय इयो लाइ बिबार मुला बिबार औ इयाव थाइबें मटर इयाव माथाय इयो जेबो गैथ'ला ए मोनजोबथ'वाखै आरो ना मोनथ'वाखै है दा मोनजोबबा लाबावगोन र' थांदो फट' लानो होननाया लादो नोंबो थांनांगौनो इलाय जों लाग्रोदोब्रा ए साथामजों नों गेजेराव था गोमोआ बबेयाव सायजों गोबाव रेस्ट लानानै दायो थांनोसै दखानाव फैनायाव ना बाजैखौबो जि गोबाव उनाव लोगो मोनबाय आगैबो थांसै आरो बयबो फैदो दखानाव मोजां मोजां दख'ना मोनथारगोन नामा मा जायगा मोनथाय दख'नानिया र' दा खिथागोन दसे उनाव प्रिया रासि नायनानै दोनदों नामालाय दखानखौबो प्रिया खैना रासिनो दखाना इसना बिराद सिख्ला फैगोन मलाय दाखा दोननानै जानाय नङा बाय नै दखाननि मालिक जाबाय ओइलाय बै बाजैयाबो दखाननि मालिका औ बाजैयाबो भिडिअ
गिबियावनो थेंक्स मलेन्दा आरो गासै टीमनिसिम जोंखौ बे गोथार सानाव लिंनो लाबोनायनि थाखाय आरो बिसोरनिसिम बेखौनो आरज गाबोदि जि थांखि लानानै बे प्रिया दख'ना स्टरखौ खुलिबाय बे गासिबो थांखिया जाफुङो आरो मा सिमां नुदों बे दख'ना दखानखौ लानानै बेफोरबो गासिबो जाफुङो आरो बेफोरबायदिनो दख'ना दखान गोबां माने खुलिनो हायो आरो गासिबो बे दख'ना दखानजोंनो सिमांफोरा साक्सेस जायो बेखौनो बुंनानै आं एसेयावनो फोजोबबाय समाव जोंहा मोनसे सिनायथि होनो थाखाय थालांदों जोंनि बे दख'ना गलानि बिगोमा गिबिफोर सानै दङ जोंहा गिबि बिगोमा हिसाबै सपना दैमारि कल्पना मुसाहारि गिबि बिगोमा जोंनि आब' बयबो बायनो फैदो कल्पना मुसाहारि आरो लोगोसे आबो दंफायो दानिया होमबालाय एसे नायलायनोसै फैदो मोजां मोजां दख'ना दिनै अपेनिं जाबाय आथिङा एसे गासिनसो आदै बाजिनिनो भिउ बिनानाव जागोन दासो मिथिदों फेमिलि न'खरनि गोजा दाना जोंथ' जेबो लाबोआखै दखाना थेवब्लाबो माबा मोनसे लानानैबाबो बहनि खालामनोसै दखान गोदानखौ ना अपेनिंखौ खालामनांगोन नालाय मा दङ मलेन्दा एसे दिन्थिदो दायो मा लाइट दङ लाइटआ मुलिनि लाइट गैथ'आ सिख्लाफोरनि टपबो मोनगोन ओमफ्रायहाय आरो मोजां मोजां दख'ना मोनगोन नै माथा दख'ना माथा दख'ना मोनगोन ओमफ्राय नैबे माबा दख'ना होनो बेखौ मा होनोमोनलाय माबा जलंगा दख'ना जलंगा नङा ओमफ्राय नै बेबायदि मोजांथार दख'ना नामखौ आं मिन्थिथ'वाखै दा जायखिजाया मोजां मोजां दख'ना मोनगोन आरो ओमफ्राय दा ब्लाउसखौ मोनगोन ओमफ्राय जोङो दा ब्लाउसखौनो बायनानै बहनि खालामलांनोसै आरो दिनै नाय सिम्पोल ब्लाउस गरम बोथोराव गाननो बिराद मोजां जागोन आरो ना गरमाव नोंखौ लांसै आंखौ कालार खालामनानै लांसै मोनलाय पिंकखौ Hai mencoba semua usianya. बेफोरनि दामा बोरै? बेफोरनि दामा? नै बे बेसे गांसेया मोजांथार। सिम दखाननिफ्राय दाबो दं नालाय। मोनथिथ'वाखै जाहैदों मालिकआबो। मिथिथ'वाखै र' मिथिनायनांगोन। आंबो दखान जाबायना एसे रोंबाय दानिया। नै लानोसो। नै मोजांथार। दिनै लाथ'लांदा। अपेनिंआव लानो होदो। मोजांथार नुदों नै। नायनायसै दे मा नायदो आं बख'ना होनोसै। नै मोजांथार नै। नै कालार। मानसिखौ ग्रुपखौ समायना नुदों। नै मोथो नायलाय। मोजां नुदों। साफानो। पिंक कालार गाननानै साफा मानसिखौ। Dia puja langsung. मोजां नै दख'नाफ्रा। आनैया बेखौ लादो आंनि फैयो बेबो मा दख'ना होनो मिथिथ'वाखै खिन्थु मोजांथार बे मा दख'ना बियो माबायानो दांलै नांगौ
सिक्रि दखना बिराद मोजां मोजां सिं सिङाव बिबारखौ थांबाय बिराद मोजां Fuzza dong nalar, fuzza dulu kita lakukan. Panasin dia panas ini kalau boleh. Customer binalan sumber lah. Ini sumber. Kita mau kemana dia? Kita mau kemana? Kita mau kemana? Oh, kita mau kemana? Kamu juga kan jangan dulu sini aja. Jangan sama jangan sama ini. Jangan sama bicara kan dengan mamba kamu kan beberapa sama lagi. Buat kamu yang pengen. Ini dah macam apa ya? Berapa sahaja akan kita saya. Lagi satu kilo. Jadi ini proyek mana mana. Biar ni orang kita yang jadi. Okay. Dulce aí. Ile itu. 네, 하고. 서정라는